Hello रायजोफोर गुड इभिनिं जोंहा मोनसे गोजोनथाव खौरां बे हराव भिडिअ बानायनो गोनां जादों तो बेनो जाबाय जोंहा अल आसाम नाङैनो खेल महारन लोगोसे सांस्कृतिक महारन बादायलायनाय तो ओमफ्राय दायो जोंनि हजाय जिल्लानिफ्रायनो माखासे मोसाखावरि आरो दामगिरि आरो सुगिरि फंबाय बिनानाव मोन थांदों जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलाव खनहैदोंमोन एबा मोसाहैदोंमोन आरो माने ओमफ्राय बिथांमोना दिनै देरहासार जाना फैबाय हजाय डिस्ट्रिक्टनि नामखौ माने खामायबोबाय फार्स्ट पजिशन मोनदों ओमफ्राय खोनानो मोनदों 40,000 बान्था मोनबोदों ओमफ्राय फार्स्ट प्राइजखौ लाबोनो हादों तो बिथांमोना मोनफैबाय तो बिथांमोनखौ दायो जोङो वेलकाम खालामगोन तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोङो दा गोजोनथाव खौरांखौ होनो सानगोन नोंथांमोननो दा बिथांमोनखौ देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय Mwsagiri Harimu जिंदाबाद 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 Mwsagiri Harimu जिंदाबाद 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 Mwsagiri Harimu जिंदाबाद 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 आर'नाइ ग्रुप जिंदाबाद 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 आर'नाइ ग्रुप जिंदाबाद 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 Mwsagiri Harimu ग्रुप जिंदाबाद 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 Mwsagiri Harimu गेवलांथों तो बिथांमोना मोनफैबायानो फार्स्ट पजिशनखौ लाबोबाय लोगोसे 40,000 लाबोदों होनदों माने खम खोथा नङा बियो हजाय जिल्लानि जानानै फार्स्ट प्राइज लाबोनो हादों दा बिथांमोनखौ सासे सोंनाय जागोन तो बिथांमोना माबायदि मोनबोआ माबायदि फार्स्ट पजिशनखौ मोनबोखो आरो मोसानानै बोरै नांखो तो दायो जोबोद गोजोनथाव खौरां होननांसिगोन रायजोफोर जेसां हायो शेयार खालाम लोगोसे बेल आइकन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिथांमोना जोंनि बर' हारिनि थाखाय एबा हजाय जिल्लानि थाखाय गोजोनथाव खौरां लाबोदों तो बिथांमोनखौ सोंनाय जासिगोन दायो तो बिथांमोना नै सफैबायानो तो केप्टेनखौनो आं सोंग्रोनोसै दायो नोंथांमोना मानिफ्राय फैदों जोङो दुमरु बोखारनि माने सब जायगानि मिलायनानै जोङो हजाय डिस्ट्रिक्टनि आरो मोनसे गामिनिनो ओमफ्राय दा बिराद खस्थ'नि उनाव जोङो सेलेक्ट जानो मोनबाय दा जों गुवाहाटि मोसाहैनो मोनसिगोन ओमफ्राय दा जों फार्स्ट प्राइजखौ मोनबोनो हादों आरो 40,000 ओमफ्राय आरो सार्टिफिकेटबो मोनदों ओमफ्राय दा आरो खस्थ' खालामबाय थानोसै उनाव मा हायो मोनो बिसोरो खस्थ' खालामसै आरो जोङो ओमफ्राय नोंसोरनि जार्निया बोरैमोन फार्स्ट टाइमनिफ्राय जेनेকৈ जोंहा हजाय जिल्लाया जोबोद गरिब होननांसिगोन एबा जोंहा पिसपरा ओनसोल तो फार्स्ट टाइम जोङो गिबियाव जोङो 2018 निफ्रायनो जोङो मोसाजेनदों माने क'क्राझारनिफ्राय सारफोर फैनानै जोंखौ फोरोंलांदों ओमफ्राय दायो जोङो ओमफ्राय रावबो जों दा जोङो गावनो मबाइलाव नायै प्रेक्टिस खालामो आरो दा जोंना रावबो सारबो गैला ओमफ्राय दा जोंनो प्रेक्टिस खालामनानै जों मोसायो आरो दा दाखालि अबेनिफ्राय सेलेक्ट जालांखो दाखालि जोङो कलेजनिफ्राय मोसाग्रोदोंमोन ओमफ्राय अबे कलेजनिफ्राय माबा बिष्णुराभा सिनियर कलेजनिफ्राय ओमफ्राय बेनिफ्राय जोङो सेलेक्ट जानानै आरो दाखालि खमस्थिनि मोसाहैबाय ओमफ्राय दा माबानि डिस्ट्रिक्टनि मोसाबाय आरो जोङो ओमफ्राय दा आरो गुवाहाटियाव मोसाहैनो मोनसिगोन आरो गोजोन्थों ओमफ्राय बिजा माबा मोनसे बुंगोन नामा बोरै नांदों मोसानानै मोजां नांदोंना ओमफ्राय प्राइजखौ बेसेबां मोना 40,000 मोजां मोनदोंना मोसानानै ओमफ्राय दायोथ' गुवाहाटिनि थाखाय प्रिपेरेसनखौ गोग्गोम एबा मोजां खालामनांगोन तो बेखौ बेस्ट अफ लाक मोजांनो आरो मोसानो हायो जाहाथे आरो नोंथांमोना बोरै मोनदों मोसानानै मोजां नांदोंना जाहाथे आरो नेक्स्टआव गुवाहाटियाव मोसानो थांनो थाखाय मोजां प्रिपेरेसन खालामनांगोन मानो होनबा गोगोम फैगोन बेहाय मोसानायफ्रा तो बेनिखायनो नोंथांमोना एसे मोजांनो मोसादो आरो नेक्स्ट टाइमाव नोंथांमोनखौ कंग्रेचुलेसन फार्स्ट प्राइजखौ लाबोनायनो हानो थाखाय ओमफ्राय जा बोरै मोनदों मोजां मोनदोंना इजा ओमफ्राय सार्टिफिकेटखौ नै देखायनाय जाबाय ओमफ्राय बोरै मोनदों जोङो जोंनि हारिमुनि जायखिजाया एबसुनि लिडार जोंनि गिदिर गोलावफोरखौ जों खावलायो जे जों जे माबानो हादों जे देरहानो हादों बे देरहानानै माबा मोनसे मदद खालामदो जों बे आवगायलांनो हानायनि थाखाय नायदो जोंखौ एसे जों बेखौनो लुगैयो आरो कंग्रेचुलेसन गासैखौबो ओमफ्राय इजा फंबाय खाम दामोना ओमफ्राय दाथ' आरो मोजां प्रिपेरेसन खालामनांगोन ना नङा होमबा दा जोंहा स्टेट लेभेलाव थांगोन नङा होमबा डिस्ट्रिक्टआव नङा डिस्ट्रिक्टखौ दिनै पास खालामबाय थारमाने स्टेटआव नोंसोर नांहैगोन आरो ओमफ्राय बिजा आरोबाव सोर दंमोन ओमफ्राय बे जाबाय जोंहानि भटिजा दै खाम दामगिरि गसंलाय बोरै मोनदों ओमफ्राय मानिफ्राय जार्नि खालामनायमोन एबा गिबि खेब अबेयाव दामामोन 2 नं काकियाव नङा नों सोलोंजेननाया
सोलोंजेननाया जों सिराजों सोलोंदोंमोन लागिनि मास्टार फैदोंमोन ओमफ्राय दायो फार्स्ट सिखायजेननाया फार्स्ट मास्टार एबा मास्टारा आरो बाबायानो सिखायदोंमोन बाबायानो ओमफ्राय गोजोन्थों ओमफ्राय नेक्स्ट माने गुवाहाटीयाव जिहेतु दामनो थांगोन बेनिखायनो नोंथांमोना गोगोम मोजांनो दामनांगोन बेखौ आं खावलायबाय ओमफ्राय बेस्ट अफ लाक ओमफ्राय कंग्रेचुलेसन ओमफ्राय जा मा बुङो ओमफ्राय बोरै दामनानै बोरै सिफुं सुयोना आं सिफुं सुयो फंबाया सिफुं सुयो थ' जोबोद गोजोनथाव खौरां लाबोदों जोंनि हजाय जिल्लायाव ओमफ्राय माबाफोर बुङोबा फंनैसो बुंदो माबाफोर बुंनो माने दा जोंनि बेहाय बे दुमब्रु एलेकायाव माने रावबो जोंना सिफुं सुनो रावबो गैयामोन दा जों एसे मास्टार लाबोनायाव जों जेखिनि जों सानै दा सोलोंनो हाबाय दा बिसिमल' आरो दा जों सानैनो दामनायाव दिनैथ' जों एसेबां जों सानाखैनोमोन जे जों बेबायदि हाइ लेभेलाव जों दामनो मोनगोन होननानै होमबाबो मा बुंगोन जोंनि टीमनि अननायाव माने सोलोंनायनि कसिस खालामनायाव जों बिसिम दामहैनो हाबाय आरो फंबायनिसिम गोजोन्थों जोंनि हजाय जिल्लायाव गोजोन एबा उज्जवल लाबोनायनि थाखाय थ' गुवाहाटीयाव मोजां दामबावगोन एबा फार्स्ट प्राइजखौ लाबोनो हागोन बेखौ आं आसा थिबाय ओमफ्राय बेजा माखासे दंबावो ओमफ्राय इजा फंबाय नोंथाङा मा सुयो सिफुं सुयो नामा सुयो ओमफ्राय बोरै दिनै सुखो ओमफ्राय एबा गोबां दिननि उनाव सिखायबोबाय दामै दिनै गोजौ थाखोआव मोनफैबाय दा देरहाबोबाय दिनै फार्स्ट प्राइजखौ मोनबोबाय दा हजाय डिस्ट्रिक्टनि माने नामखौ खामायबाय आरो नोंथांमोना ओमफ्राय दायो आं खावलायगोन गुवाहाटीयाव जिहेतु स्टेट लेभेलाव दामनो थांगोन थ' बेहाय मोजांनो दामो गुबुन जायगानिफ्राय बा गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय गोख्रों दामगिरि मोसागिरि फैयो बेनिखायनो नोंथांमोनाबो मोजाङै प्रिपारेसन खालामदो जाहाथे आरोबाव फार्स्ट पजिशन एबा मोजां रिजाल्ट लाबोयो बेखौ आं खावलायबाय गोजोन्थों नोंथांमोनजों थ' लोगोफोर दायो गोजोनथाव खौरांखौथ' नोंथांमोना मिथिबाय जेसेबां हायो आं एक्सप्लेन खालामबाय थ' माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होदो थ' फंबाय बिनानाव मोना मोजां रिजाल्टखौ लाबोबाय हजाय जिल्लानि थाखाय दायो माने बिथांमोना डिस्ट्रिक्ट होननांसिगोन डिस्ट्रिक्ट प्लेयार आरोना ओमफ्राय जिहेतु फार्स्ट आरो दंबावो माने डिस्ट्रिक्ट प्लेयार जालांबाय नालाय दा स्टेट प्लेयार जानांसिगोन आरो बिथांमोना माने आं प्लेयार होनबाय आरोना डिस्ट्रिक्टनि मोसागिरि जाखांबाय नालाय दा माबायाव थांगोन आरो मा होनो स्टेटआव थ' आंबो बिदिनो आंनिखौबो बुंना लानोसै आंबो माने जोंबो डिस्ट्रिक्ट लेभेलाव गेलेबाय डिस्ट्रिक्ट प्लेयार जागोन ना जाया मिन्थिया रिजाल्टखौ जोङो मोननांगोन बे साननैसोनो मोनसिगोन थ' आसा खालामो आंबो जाहाथे स्टेटआव गेलेनो हायो बेखौ आं आसा थिबाय आरो नोंथांमोनाबो आशीर्बाद हो आंबो माने खेल महराव गेलेदों आरोना थ' नोंथांमोना भिडिअखौ एसेबांनो आं फोजोबनोसै नामा लोगोफोर दा हरबो थौबाय थ' एसे रंजानोसै जोङो थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर दाहालागै साबस्क्राइब खालामाखैबा बाय